क'क्राझार सोहोरनि मालदां बाजार साखाथियाव गंसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय सोमजिदों। खारबोबाय थानाय गंसे गुफुर स्कर्पिय'आ उनथिंजाय फैनानै गंसे ई-रिक्साखौ सौख्रांफैदों। क'क्राझार सोहोरनि जेडी लामानि सेराव थानाय मालदां बाजारनि साखाथियाव दिनै सानजौफुनि 11:49 रिंगासोआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय सोमजियो। जेडी र'डजों सोहोरनि रेलवे गेट फारसे थांबाय थानाय गंसे ई-रिक्साखौ AS26E7222 नम्बरनि स्कर्पिय' गारिया उन फारसेनिफ्राय सौख्रांफैयो। जाहोनाव ई-रिक्सायाव गाखोनाय सासे हिनजावसाजों लोगोसे ई-रिक्सा सालायगिरिया खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हायोब्लाबो एसे जोखोम जायो। बे जाथाय सोमजिनाय लोगो लोगोनो जाथायथिलियाव पुलिसा नुजाथि हैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारि लायो। सामने जाओ, सामने जाओ, सामने जाओ। हाँ, बहुत क्लियर। सामने जाओ, सामने जाओ। रुको रुको, अभी हो जाएगा। वो चला गया। बहुत क्लियरिटी अच्छा है। देखो देखो, अभी हो जाएगा। अभी 20 सेकंड है। रुको, बात हो रहा है। देखो, यही चला। कुछ नहीं। 10 सेकंड, 9 सेकंड। इसको निकालिए बेटो, बुलेट को निकालिए। रुको रुको, कटो रुको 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 रुको, इसको पूरा निकालिए दो, वहाँ तक जाने दो, तब होल्ड करो। उसके बाद इसको निकालिए दो। ड्राइवर स्कॉर्पियो निकल गया, वो लड़के वहाँ भाग गया, रह गया।